खेवरोङासै आं फाग्लिनि गेटआ माबायदिथाय फाग्लि फाग्ला गेटआ खि जायो ओमफ्राय बिदियाव मागोना मोसौआ बुरखावना हाबफायो ओमफ्राय आंसो जि गिबाय मेगनाव हाबजानो जि फाग्ला फाग्ला गेट बानायनानै लाखायोलै ओमफ्राय नों दाबो देलायाखै आरो हो मेथाइ लाबोगौमोन आं ओमफ्राय दिनै सानदे ना ओमफ्राय जोंनिया बन्द'जोब बानानैनो जेबो खालामा आङो दे थाब ओंखारदो मोसौ होनोसो फैनाय जाबाय फैलाबो आं नोंसिनाव दिनैनिफ्राय आंखौ मोसौ होनोसो थिनहरबाय नोङो फैला आङो दिनैनिफ्राय आं लावखार जाया लावखारबो जाया बखालिबो जाया मानैखा गाइखेर सेरनो फै लाबो गिलास लाबो गांसो जाबाय नोंनि गांसो जानायनि भाराखौ गाइखेर सेरनानै लाखिनांगौ बिदि सिरिबा मोजांसो मोनो आं नोंनि बायदिथार आथिङा मथा मथा हनै गाब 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 इन्टारेस्ट मोनथारो स्टार्ट जाया थाङा हुइ आं बोखोनानै सानाया ओमफ्राय नै दा बानायनायबाय जालायबाय जि माबाबायना मोनखा ड्राइभार उदैया फिसा जाबायना नै आंना उदैया फिसा जाबायब्रा बयबो मबाइलाव बेस्थ' थायो